एसे बिलाथि गोजासो बिलाथि गोजा बिगुरा ओरै मालथा मालथा ओंखारखायोना खावलायखौ खानसै जानाय देखायब्रा जाबोब्रा आम जानाय देखाय मारबायला बयबो बयनिसिबो होना होबाय आं हेपि मागो गाइसमोन ओंखारदों र' बिसोरखौ बिसोरो बेसेरा एकदम फुंनिफ्रायनो होबायलै बिसोरो खस्थ' खालामबाय ओंखायनो बिसोरखौ लाफानाय जाबाय गाइसमोन जोङो नै बेदरखौ बिदिनो जों गासै लोगो नांनानैसो बायनायमोन नालाय बे बेदरा बेनिफ्राय जों माखासेखौ दाननानै राननानैबो लाबाय बेनिफ्राय माखासेखौ बिदिनो संनानै जानोसै होननानै जोङो गासिबो नै एवजोब्बाय आरोखि बेयाव बेदर मोजांबो दङ आरो बिदिनो माबा माबिफोर दङ जेरैहाय बिबु बिखा समफ्ल बेफोरो गासिबो मिक्स जाजोब्बाय आरो बेयाव गोथावानो जादों जोबोद गोथाव दिनै फार्स्ट टाइम लाइ बिलाइ होनानै संनाय जादों आरोखि गोथावानो नोंथांमोनहा जादोंना जायाखैथाय लाइ बिलाइ होनानै जाफेरदोंना जाफेराखै मिथिया खिन्थु आङो फार्स्ट टाइम होनजायो लाइ बिलाइ होनानै जानाया बेनिफ्राय जोबोद गोथाव जादों आरोखि मानसिफ्राबो होनसोलायदों गोथाव जादों होननानै मानोना बेदरखौ बिसिबां जानो बेदरखौथ' नों बारा जानो हाया नालाय आमायहैनो मोनो उनावहाय बे लाइजोंनो गोथाव जानो हायो थेंक इउ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद साबायखर